साबस्क्राइब खालामग्रा बिथांमोननिसिम आंनि गोजोननायखौ जासिबाय आरो दिनैहाय UPPL आ 21 नं सालबारि समस्तियावहाय आंखौ UPPL नि बिजाथि महरै गायसननायनि थाखाय आङो गासै जोंनि UPPL हान्जानि मिरुनि दैदेनगिरि बिथांमोनखौ आं साबायखर जासियो आरो आसा खालामो सालबारि समस्तिनि गासै रायजो राजा बिथांमोना आंखौ बिथांमोननि बेसेन गोसा भटखौ होनानै देरहाहोगोन बेखौ आं आसा खालामो। आच्छा नोंथांनिया BPF आरो अबराव बेवहाय गेलेगोन सोरजों जुजिगोन होननानै फोरमायगोन सार? दायो खुलायै बुंनो थाङोब्ला BPF आ सरकार सालायगासिनो दङ बिथांमोननियावबो मानसि गैया नङा दङ एसे थागोन बिथांमोननियाबो फारसेथिं सालबारि समस्तियावहाय थांनाय 2015 मायथाइयाव अबरनि MCLA चक्रधर दासआ बिथाङा देरहादों दा जोंनि प्रत्याबाना जों जुजिनांगौआ बे अबर आरो BPF मोननैजोंबो थागोन। आच्छा नोंथांनि देरहानाया बेसेबां रोखा बा रोखा नङा बेनि सायाव मा फोरमायगोन? नैबे बाराव जोंनि गेजेराव UPPL नि गेजेराव मोनसे दोहौ आरो रायजो राजाया UPPL हान्जाखौ बिकल्प मोनसे हान्जा हिसाबै गनायनानै लादों ताइ बे हिसाबै आं सानो जे एबारहाय BTC नि जि राजखान्थि BTC नि जि सरकार बे परिबर्तन जागोनानो आरो बेवहाय जों गोबां भट लानानै देरहागोन। UPPL आ अब्ला बेसेबांसो मासि लानानै देरहागोन होननानै फोरमायगोन? आंनि नोजोराव आंनि एसेसमेन्टआव जे UPPL हान्जाया 31 निफ्राय 35 सिट मोनथारगोन बे एखेबारे रोखा जाबाय दिनैनि तारिखआव आरो बेयो आरोबाव 21 मार्चसोनि गेजेराव बे आरोबाव स्पष्ट जाबावगोन। आच्छा नोंथांमोना नमिनेसननि माबा मोनसे तागिदा लाबाय नामा? जोङो सावरायगासिनो दङ सालबारि ब्लक इलेक्सन स्टियारिं कमिटि आरो जिल्ला UPPL जों जयैनो जों सावरायदों जे फैगौ 18 मार्च बुधबार खालि जोङो नमिनेसनखौ होगोन होननानै जों दिनैहाय थि खालामना लाबाय। देरहायोबा सालबारि समस्ति ओनसोलनि गोबां जनगोष्ठीफोरनि डेभेलपमेन्ट बा माबा मोनसेनि मा मावगोन होननानै फोरमायगोन? UPPL नि गुबै थांखियानो जाहैबाय गासै ओनसोलखौ जौगानाय होनोब्ला जोङो माने बे समस्तियाव थानाय गासै हारि माहारिखौ ज' लानानै गोजोन मोनसे थासारि गायसननानै जों बयबो जाति जनगोष्ठीफोरखौ माने जौगाहोनांगौ होननानै जों सानो आरो। हाग्रामा महिलारि बिथाङा जुदि जेनोब्ला अब्ला बिथांनि थासारिया मा महरै जागोन फोरमायगोन नामा? दा बिथांनि थासारिया माबायदि जायो बे उननि खोथा नाथायबा बिथाङा जिहेतु सरकाराव दङमोन सरकाराव थानायनि उनाव सरकाराव थाहैयाब्ला बिथांनि मावनायनि एसेसमेन्टआ बै समाव फैगोन आरो बिनि सायावहाय जायखिजाया बे राहाखौ बेबायदि थासारिया बै समाव फैगोन दा समाव जों बेखौ माने बुंनाया मोजां नङा। जोङो बिनद मुसाहारि आदाखौ बिजाथि महरै मोननो हाना जोबोद गोजोननाय मोनदों खारन बिथाङा गावनि खुनु सार्थ लायालासिनो बर' जाथिनि थाखाय दखरा एबसुआव आगोलनिफ्राय बिबान लानानै हयथ' फैबाय गावनि जि जिउखौनो हयथ' बर' जाथिनि थाखाय सेक्रिफाइस खालामबोबाय नैबे दखरा एबसुनि बिबानखौ नागारखांनायनि उनावबो बिथाङा हयथ' UPPL आव जइन जाबाय बिनि उनावहाय गोबांहाय खामानि मावबोबाय नेरा नेथेरा बै मोनसे समनिफ्राय बिथाङा खामानि मावबोनानै दिनै हयथ' नैबे UPPL नि नैबे BTR जाखांनायनि उनाव नैबे गोदानै जि बिजाथि मोनबावबाय बेनि सायाव जोंहा जोबोद गोजोननाय दं बिथांनि सायाव जोंहा फोथायनाय दं बिथाङा नैबे बाराव माने देरहासार जागोन बेखौ जों रोखा। मा फोरमायगोन नोंथाङा दिनै बिनद मुसाहारि फैनायनि? गिबियावनो आङो खोला बिजनि दखरा फरायसा आफादनि जानानै बिथांखौ साबायखर बावदों जे बिथाङा 21 नं सालबारि समस्तिनि सासे दिनै UPPL नि बिजाथि महरै मोननो हाबाय दा बेखायनो आङो दखरा आफादनिफ्राय बिथांखौ रोजा रोजा गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदों। दा आं फोथायो बिथाङा जि टिकेट मोनबाय बिथाङा गोबां भट लानानै ओनसोलनि गोबां रायजो राजाफोरनि जि समस्तिनि बयनिसायबो बांसिन भट लानानै देरहानो हागोन आं बेखौ फोथायनाय दं। बिथाङा गोबां खामानि मावदों जों नुदों बेनिखायनो बिथाङा देरहानाया रोखा रायजो राजा बिथांनि सायाव मोनसे बिसाक दङ बिथाङा जेब्लाबो देरहासार जानो हागोन। UPPL आ सरकार दागोन होननानै फोरमायगोन नामा? आङो UPPL आ सरकार दागोन होननानै जोंहा मोनसे फोथायनाय दङ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा
जे सोलायनायनि सार्थ'आव जों UPPLखौनो थोंजों सापर्ट खालामनानै मोनसे राजखान्थियारि सोलायनाय आरो जौगानाय मोजां थासारि लाबोनो थाखाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा नांथाबबाय थाखादों। बेनिखायनो जोंहा मोनसे फोथायनाय दङ जोङो UPPLखौ सरकार दानो थाखाय जोङो फरायसा आफाद हिसाबै जों मैखोम खामानि मावगोन।